तो हेलो गाइस वेलकम बैक एंड आंनि मोनसे गोदान भिडिअ सुबुरना जाफिनलायबाय दिनैनि मेन भिडिअ बानायनायनि रिजनानो जाबाय आरोना सासे मोनसे दं आरोना सासे मानसि ओंखारदो चेनेलाथ' बारा एफा गिदिरबो नङा खिन्थु आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय बुंनो गोनां जाबाय दिनै बे बानायदाव गाबोन बे बानायदाव बेफोरबायदिनो बानायलाङो ओंखायनो बुंनो गोनां जाबाय आरोना चेनेला गिदिरानो जा फिसायानो जा नाथाय सोरबा सासे बुंबाथाय बुंफैनो गोनांथ' जाखागोन नालाय ना सासे मादै दं आरोना बे बुंदो मादै माने मादैयानो जागोन खोमा आङो बिब' जागोन ना बिनानाव जागोन बेखौथ' मिथिला आं मादैखौनो लिंनोसै मानो होनबाथाय बैसोआवथ' गिदिर नुखादां बुरि हांग्रांग्रां बारा देहायाबो मोजां नङा आंना होमबा आं भिडिअ बानायनो सानदोंमोन होमबा बानायनोसै दा लोमजागासिनो सानथामानो जाबाय गगा मोनगासिनो आरोना ओमफ्राय गुजुगासिनो सं मादै नोंनो भिउ नांगौबाथाय नोङो सिगाङावनो खोन्थानांगौमोन आरोना बेफोरबायदि माने भिडिअ बानायनाङामोन आरोना भिउ नांगौबा नों आंनो कमेन्टआव खालामना हरमोन आं नोंनि चेनेलखौ प्रम'सन खालामना होगौमोन आरोना खिन्थु आंनि नाम लानानै एफा गाज्रि बुंनानै भिडिअ बानायनो गोनां जेबो दरखार गैयामोन आरोना नों मादैया दाखालि मोनसे भिडिअ हेगारदोंमोन ना दाखालि जा मोनसे भिडिअ हेगारदोंमोन बे भिडिअ हेगारनायाव आं ओरैनो होन्दोंमोन आरोना बिटिआर बेफोरबायदि घाटिया होननानै जास्ट आं मजागावसो बुंदोंमोन आरोना ओमफ्राय आं अलरेडि बे क्लिपखौ दानखाबाय आरोना होमबा बे मादैया आंखौ रस्ट खालामबाय आरोना मादै नोङो रस्ट चेनेल खुलिदों मिथिबाय नों ब्लग चेनेल हेगारनाङा नों रस्ट चेनेल खुलिबाथाय नोङो बरिया भिउ मोनगोन रस्ट चेनेल खुलिबानो जाबाय आरोना मादैयानो ओरैबायदि मानोना बे बिटिआर बुंनायखौ खम मानोना ओमफ्राय आंनि पार्सनेल लाइफनि सोमोन्दैसो बिराद बुंदो आरोना बिराद गियान होदो आरोना आंनो बिराद गियानि माने मादैया दै खिन्थु माने गावनो अगियानि मालायखौ गियान होनो नागिरो गावनो अगियानि सोरनाबा जुदि गियान नांगौबाथाय बे मादैनि चेनेलाव थांनानै गियान लानो हागोन आरोना मादैया ओरैनो फ्रियावनो गियान राननानै होयो बयबो थांनानै मादैनि चेनेलाव थांनानै गियानखौ लायोबानो जाबाय आरो फ्रियावनो होयो मादैया ओइ साला थाम्फै मालायखौ गियान होनायनि सिगां गावनि मेलेमाव गियान सोनानै लाग्रो नों जिबायदि राव बाहायदोंना बेबायदि रावा समाजखौ गुबुंलेसो खालामगोन नोङो मालायनि पार्सनेल लाइफआव हाबनानै बेफोरबायदि माने गोबां माने बिराद गाज्रि खोथा बुंनो थाखाय जेबो नोंनाव मोन्थाय गैयामोन आरोना नाथाय नों बिराद गाज्रि बुंदों आंखौ बेफोरबायदि बुंनो थाखाय ना नों आंनि पार्सनेल लाइफआव नों आंनि बिमा नङा नों आंनि बिफा नङा मिथिबाय नों आंनि भिडिअखौ सिगां नायनो होन्दोंमोन ना नायनानै इन्जय ला आरो नायनो बायोबाथाय दा नाय खिन्थु बेफोरबायदि बुंनो थाखाय नोंनाव अबेनिफ्राय मोनखो आरो जुदि बेफोरबायदि खेबसे हगारबावोबा नोंनि चेनेलाव स्ट्राइक होनानै आं नोंनि चेनेलखौ खतम खालामनो हागोन मालायनि पार्सनेल लाइफखौ नोङो गोबां बाथ्रा बुंनानै माबा माबि बुंनानै भिडिअ बानायनाया बे कन्टेन्ट नङा मिथिबाय कन्टेन्ट बानायनोबा मोजां कन्टेन्ट बानाय मादै साला बुरिनाय ना लाजिया नों आंखौसो बुंदो ना नोंनो फिननाय नांगौ आंनि फिननाया बेनो आरो जुदि दुबारा नोङो आंनि सोमोन्दै भिडिअ बानायोबा ना डाइरेक्ट नोंनि चेनेलाव स्ट्राइक थांगोन सोरबा मानसि जाम्बा मानसिनि सोमोन्दै जुदि भिडिअ बानायनो गोसोबा बानाय खिन्थु आं जाम्बा नङा मोसासो आंनि चेनेलदो बा आंनि भिडिअदो दा गेले आंनि आरो पार्सनेल लाइफदो मादैया जाहैबाय बिराद गियानि आरोना मानसिफोरखौ बिराद बुजायो बिराद गियान होयो आरोना खिन्थु बेनो मालाय मानसिखौ मालाय सिख्लाखौ बेफोरबायदि राव बाहायो नै बेनो जाहैबाय मादैया बिराद गियानि नोंथ' आं बिटिआर बेफोरबायदि बुंदों होननानै बेखौथ' नों रागा जोङाखै आंनि पार्सनेल लाइफखौसो रागा जोंदो जेनेबा बे आंनि एक्सै आरो खुगानि रावफोरखौ एसे मोजाङै बाहायबानो जाबाय आरोना खोनादों मादै एसे मोजाङै बाहायबानो जाबाय मानो होनबा नोंनि खुगानि रावफोरखौ आं मोजां मोनाखै आं नोंखौ दा गियान होनो फैयाखै आं नोंखौ वार्निंसो होनो फैदो बे लास्ट वार्निं आरो नों मैथारा आंनि फारसे लानाबो बुंदो आरोना खिन्थु मा जादोंमोन नोंथ' बेखौ जेबो मिथिया बेनिखायनो बुंनो गोनां जेबो दरखार गैया आरो बे लास्ट वार्निं होखांनायनि उनावबो जुदि आरो नोङो भिडिअ बानायबावो ना नोंनि इउटुब चेनेलखौ जागोन आं माला बुंना लाखो गावखौनो सेंग्रा आं माला बुंना लाखो दे खोन्थालाय मादै आं गावखौनो सेंग्राबो बुंना लायाखै मिथिबाय आरो आं सोरबा सिख्लाजों बेरायाखै बे आंनि पार्सनेल मेटार होनना खोन्थाबायना आं सोरबा लोगोजों बेरायाखै बे आंनि पार्सनेल खोथा नों बुंनो थाखाय जेबो मोन्थाय गैया आरो मैथानि फारसे जुदि नों एमा सानोबा लाबनानै होफै नोङो आं लागोन दाबो लाबनानै होफै हायोबा नोङो थांनानै रायज्लायनो थां होननानै मा इमान गोरलै नामा नोंनि मथे साला बुरबा आरो बेनो लास्ट भिडिअ आरोना आरो बेनिफ्राय बानायनांला नोंनो रिप्लाय नांगोन ना आं रिप्लाया बेनो फिननाया भिडिअ दा लाबो नों भिडिअ दा लाबो आंनि फारसे दा लाबो आरो एबारनिफ्राय जुदि भिडिअ लाबोनो गोनांबा उल्टा खैफोददों नों मिथिबाय जानला माला नंखाय बांखाय खोथाखौ लांनानै आंनि फेमिलिनि फारसे आंनि पार्सनेल लाइफनि फारसे बुंनानै नोङो जेबो लाबोआ मादै मिथिबाय टिडि प्रडाक्सन ना मा प्रडाक्सन भिडिअ बानायबा मोजां बानाय जाम्बि साला
बायदि आरो गाज्रि रावै रायनो गोनांबाथ' बिराद दंबावो नोंनि बायदि सासे हिन्जाव मानसि जानाय हिन्जाव मानसि सासेखौ नों रेसपेक्ट खालामनो रोङाखै आं सासे हौवा मानसिबाबो ना आं सासे हिन्जाव मानसिखौ मालाबाबो डिसरेसपेक्ट खालामा आङो अराय सम आं रेसपेक्ट खालामो बेनिखायनो आं नोंखौबो मोजाङै बुंदों मादै भिडिअ दा लाबोसै खुलुमबाय स' लोगोफोर माथो रायलायबाय थानो बेफोरबायदिनि सोमोन्दै दिनै बे बानायदाव गाबोन बे बानायदाव बिदिनो भिडिअ बानायबाय थाखासिगोन आरोना आंथ' बेखौ मिथिखादो खिन्थु आं बेफोरबायदि इमान गाज्रि राव बाहायाखैमोन खिन्थु बे मादैया आंनि पार्सनेल लाइफआव फैनानै माने बिराद गाज्रि राव बाहायदो आरोना बेनिखायनो खावलायनाय एबारनिफ्राय भिडिअ बानायनांला होनना बुंखाबाय आरो मादैखा आरोना ओमफ्राय नोंथांमोना थांनानै बेनि भिडिअ थांनानै कमेन्ट हरना हरै गाज्रि हामा पाप नांगोन भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ बेसिमाव दोनसै दाना मा टाटा बाय बाय